बाराखौ गोलावै बुंला बिनिखायनो जोंनि बे बिनानावनि मोसानायजोंनो जाहाथे नैबे हारिमु मोनाबिलिया बेखेव जाबाय बा जागायजेनबाय होननानै बयबो आसा खालामनानै खनसेबाव गोबारै आखाइ खबना होयो रायजोफ्रा। दा नोङो गानखौ होखाबाय बेयाव होआखै नोंहा ल' होदों दा मबाइलाव होआखै दामबानो जाबाय मा गान बेलाय जायफ्रा मोसागोन केसेर मबाइलखौ ओरै लांनानै बै दामग्रा दंखायो बिथिं होदो ओरै फैदो दे। अपारेटर बिथांखौ दामना होनो थाखाय खावलायबाय।
नहीं है